एयारपर्ट नायनो फैदों 1 जानुवारिनि हेपि निउ इयारनिनो जोंहा लोगोफोरजों फैदों बा जि साइस नुदों नै जोंहा एयारपर्ट नायग्राफोरा थाबै फैद' रायजोफोर फैद' मा फैद' नै ना फिसाला फैद' जोंहा उथिसारा नै ना फिसाला उथिसारनि माबा हाय होनोबा दे हाय होनदो हाय होनमा जि साइस नुदों ना आंनो जायगाखौ साइस नुदों दा आरो नै बिबारा बिबारा जि साइस साइस खानो जोंनि आरो बेरायफैदों बेसे मोजां समायना आराम जानोसै गारि फैगौ नालाय बिबारा जि साइस खानो बिराद मोजां जोबथारसिगोन साइसथार आयु जानाखौ खोला गालांबा नै देखाबो गारिफोरखौ नै मेजियानो मानसिफोर मानसिफोरानो ना मानसि नायथारा मामा गारि फैदों हनै ओइ खारस' जानो गिनांगौहाय बा पंछी बोले है क्या गान होदेरनो मोननांगौ हिरोइन फैग्रा गोजानलाय ओइहाय हनै मामा बे उथिसा बिराद दुस्त 1 नम्बर एयारपर्टआव फैदों नै निउ इयारनि बेरायनो नायजाया आंना फिसाला जा दुस्तखा नायजाया नायदो मामा नायजाया नै मा खालामनो नागिरो गथ'आनो हाग्राखौनो दांनो होनो बानायबावसो ओमफ्राय आदा लाजों आङो सानैया बोरो मा थांखो बिसोरो मायनो मालाय मोसालांदों गारियाव बिसोरो अमा बेदर जाग्राफोर आरोना आं जाया आं नासो जायो बिसोरो अमा जाग्राफोर दाउ जाग्राफोर खमलखात जाग्रा नै बियो नैबे खमलखात जाग्रा ओमफ्राय नैबे फुख्रिनि ना जाग्रा ना फिसा जाग्रा बेदरा खिथु बेदरा नैबे अमा बेदर थान्दा बियार सेरफोर आन्दार अमा दंबावो अमा बेदर दाय जानोसै बाल गोथाव लाबोखुमादोंहाय जोङो बियार दे गानदो दे निउ इयारनि जाग्रा बिसोरो बे थाफ्रा फैदो मा फैदो मामा फैदो गथ'फोरनो होग्रोदो